बेयाव लोगोफोर खुलुमबाय अखानानै बिदिनो थाङो ओंखायनो थांनायासै थाबाय थानांबायसो हाखादों अखायानो हादों अखाया नालाय बोरै थांबावगोन दैजों थाथ'बायसो थानांबाय एसे थाथ'बावनानै थांनांसिगोन दहाय हायाखैमोन ब्रा फुङाव दासो हाबाय माने एसेसो हाबाबो ओंखायनो रोगाथारना थांनो हाया सिजोबखाबाय ससे एसे थाथ'नानै थांनांसिगोन नायबावनोसै ओमफ्राय दसे गोबाव हागायो ओमफ्राय हागाथाराबा सिजानानैबाबो थांनोसै बिखिनियाव थांथारनांगौ दिनै बाजार मोनफैबाय ने आरो माथिं मेन गैया ने जा गोरान नालाय बिथिं अखायानो हायाखै गोरानथार ओमफ्राय जोंनिथिं जि अखा हादै जोंहा सिजाजोबलायबाय मोनबायबो जोङो टाउनाव लोगोफोर आं बिजनियाव मानो फैदों आरो बाजाराव मा लांनो फैदों नोंसोरनो दा भिडिअ खालामनो हायाबाबो न'आव थांनानै भिडिअ खालामनानै खोन्थागोन आरो लोगोफोर आरो बाजारनिफ्राय मा लांदों मा लाङाखै बेखौबो न'आव मोजाङै भिडिअ खालामनानै आं नोंसोरनो देखायगोन लोगोफोर आं दा भिडिअ बानायनो सोलाबाबो जानो हागौ सिखा लानो नागिरदों जोंहा सिखा नायदों नै बेलेग बेलेग नामा गिदिर गिदिर फिसा नों लानाया फिसासिन बेनिफ्राय लाबाय नै मोनसे बेखौसो जा मोजां नुबाय ने ओंखाम खांग्रा लाङो ना माबा दख'ना नायनो हाबनाय दख'नासो नायथायाव
Kapan pala lagi deh gue ilah. Siap tahu isi aja. Kapan pala lagi deh ilah. Nalang kapan apa di bawah? Munam gini aku ini baji. Ya tahu biar bisa nak. Hai sih gede tuh pas nan. Labai लोगोफोर थाइजौखौ दे जाबाय लोगोफोर आंहा Anda. Bisa nyuruh. Hanung gosaथार थुदो मानो बाबाय सान्दुं गोसाथार आं साथाखौ सोजाबबायमोन ने बावबायसोमोन आङो थिखोनो हाला आं गोजानखौ थांफिननोसै जोंहा बुस्थुफोरखौ बायखांजोब्बाय दा खोन्थानोसै नोंसिनो आं मा लादों लायाखै